हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ आंनि रातुल नार्जारी इउटुब चेनेलाव बरायहरनाय जाबाय। दायो जोङो दिल्लीनि लटास टेम्पोलखौ नायहैनो नागिरदों आरोना गाइस, नोंथांमोनाबो फैदो नायनो। फार्स्ट टाइम लटास टेम्पोलाव थांनो नागिरदों आरोना गाइस दिनै। ओरैबायदि गोजौ गोजौ बिल्डिं दङ आरोना गाइस, बेयो 50 ताला दं, बेयो बिल्डिंआ 50 ताला। मेट्र' स्टेशन आरोना बेयो। ट्राफिक जाम जाबाय आरोना गारिया बेवहाय। बेयो गेट आरोना गाइस, लटास टेम्पोलनि गेट बियो। ओरैबायदि मानसि नाय, बुंनांला आरोना मानसि जानायखौ, ओरैबायदि मानसि आरोना। बिथिं नायहरनो आसोला थांबाय थानि र' सिङाव मा मा नुयो नोंथांमोननो देखायनो नाजालांसै। सानफ्लावारबो दंबावलायो नै, सानफ्लावार। बेनो आरोना गाइस लटास टेम्पोल, बे दिल्लीयाव दङ। जों नायनो फैदों आरोना। मन्दिरा बिबारजोंनो साजायनाय आरोना गाइस, माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव हरनो दाबाव। नायहर लोगोफोर, ओरैबायदि समायना नुहुरो लामा। लोगोफोर लटास टेम्पोलखौनो बेबायदि नुयो आरोना, सिङाव थांनो होआखै जोंखौ। नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन, फैसा थाइसेबो नाङा, टिकेट लायाखै आरोना, फ्रि नायनो हायो आरो गोसोबायदि। ओरैबायदि मानसि जादों आरोना, नाय लोगोफोर नाय साबायदि मानसि। बे लटास टेम्पोलखौनो नायनो फैदों आरोना गासैबो। ओरैबायदि देवबार दिन नालाय नोगोद मानसि जादों। देखो गाइस, ओरैबायदि मानसि। बेयो फुख्रि आरोना, सुइमिं पुल, लटास टेम्पोलनि सुइमिं पुल आरोना बेयो। नै नाय गाइस, लटास टेम्पोला। एरायलायनो लामा गैया आरोना गाइस, नै सेंग्राफोर, सिख्लाफोर, बुरिफोर, गथ'फोर, मा बुङो आरोना गाइस। न'खौ बिबारजों सेम साजायनानै दोनदों आरोना। बे जाहैबाय फुख्रि, सुइमिं पुल आरोना लटास टेम्पोलनि। नाय गाइस, ओरैबायदि आरोना लटास टेम्पोलाव बेबायदि आरोना, ओरैबायदि मानसि गाइस। ओइथिं फै। न' सिङाव रावखौबो हाबनो होआखै आरोना गाइस। सिङाव लटास टेम्पोलनि सिङाव बेबायदि आरोना गाइस, हाबनो होआ सिङाव। बिनिखौ नायदों लोगोफोर, सिङाव हाबनो होआ आरोना। सिङाव हाबनो मोनबा मोजां जागौमोन, हाबनाय जायाना। सियार टेबोल नुवाखै नोङो? सिङावबा मा मा दं, सिंथाराव थांनो मोनाखै। गार्डेनाव बेरायनोसै गाइस, एसे जायगाफोरखौ देखायनोसै, नोंथांमोननो नायबाय थादो ना मा बुङो। गार्डेनखौ देखायनोसै नोंथांमोननो एसे। बेनो आरो लटास टेम्पोला दिल्लीयाव दङ। बेबायदि नुयो आरोना गाइस लटास टेम्पोलखौ नायनानै।
बेनो जाहैबाय लटास टेम्पोल आरोना दिल्लीनि मानसिफोरखौ नाय ओरैबायदि मानसि जेव जेव आरोना ओरैबायदि मानसि आरोना नाय ओरैबायदि मानसि जादों नाय आपकी सेवा यहीं समाप्त हो रही है। चलिए जल्दी जल्दी आगे बढ़िए। कैमरा वीडियो बनाएगा इसने यहाँ से कोई आगे जाने वाले हैं? आगे जाने वाले कोई है? फर्स्ट टाइम आप लोग अंदर जाएंगे? हेलो, फर्स्ट टाइम क्लोज करना आप लोग अंदर जाएंगे? लटास टेम्पोलनि सोरगिदिं गार्डेनजों साजायनाय आरोना बेफोरबायदि आरोना लोगोफोर गार्डेना नोंथांमोना माबायदि नुदों नायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो आरो लटास टेम्पोलखौ माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर सानहाबबाय आरोना गाइस ओरैबायदि समायना नुहुरो आरोना नै बेनिफ्राय नाहरलाय लोगोफोर जों दायो थांनोसै आरोना नायदो नोंथांमोना जाहैबाय 150 वाला माल 100 रुपया में चाइनीज है। दायो जों जुस लोंनो नागिरदों आरोना गाइस अरेन्ज जुस लोंनो नागिरदों जोङो दिल्ली का नज़ारा देखो गाइस ज़्यादा